बड' लेटेस्ट आपडेटआव बयखौबो बरायबाय। दिनैनि रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारि। गिबि निउसआव दङ अरुणाचल प्रदेशनि तिरापआव आसाम राइफल आरो NSCNIM नि गेजेराव गुलि गावलायनाय। बे गुलि गावलायनायाव सानै NSCN नि केडारनि जिउ गोमायो। मिथिनो मोननाय बादिब्ला आसाम राइफल आरो पुलिसनि मोनसे हानजाया जथायै इनकाउन्टार खालामनायाव सानै NSCN केडारनि जिउ खहा जानायजों लोगोसे गुबुन सासेया जोखोम जानायनि सन्देह खालामनाय जादों। रैखाथि हानजाया आसाम राइफल आरो पुलिसनि हानजाया NSCN निफ्राय गोबां बिबांनि हाथियारफोरखौबो बोखांनो हायो होनना मिथिनो मोननाय जादों। चाइनायाव गिख्रंथाव उरां जाहाजनि जाब्रबथाय जायो। सा 133 पेसेन्जार गोनां उरां जाहाजा क्रास जानानै खामजोबो। बे जाथायाव साबेसे सुबुंनि जिउ खहा जादों दासिमबो रोखा मिथिनो मोननाय जायाखै। बइं 737-89P उरां जाहाजा कुनमिंनिफ्राय गुवांजोसिम थांबाय थानाय समावनो गुवांजी ओनसोलनि उजो नोगोरनि खाथियाव बे जाथाया जायो। उरां जाहाजा क्रास जानानै हायाव गोग्लैनायाव हाजोआव अर खामजोबो। दिनै बेलासिनि 3:05 समाव बिरखं गाथोनाव बाख्लायनो गोनां सा 133 पेसेन्जार गोनां उरां जाहाजा बेलासिनि 1:10 समावनो क्रास जानानै अर खामजोबो। फैगौ 31 मार्चआव खुंजानो गोनां राज्य सभानि बिसायख'थियाव बादायलायनो थाखाय बावैसो सान सिगां पबित्र मार्गेरिटाखौ BJP दोलोनि बिजाथि महरै आरो रोनगोरा नार्जारिखौ UPPL दोलोनि बिजाथि महरै फोसावनाय जादोंमोन। UPPL दोलोनिफ्राय सायख'जानाय रोनगोरा नार्जारि आरो BJP दोलोनिफ्राय सायख'जानाय पबित्र मार्गेरिटा बिथांमोना राज्य सभा बिसायख'थिनि थाखाय गावनि बिजाथिलाइखौ दिनै गथायबाय। बे बिजाथिलाइ गथायनाय समाव बिजाथिफोरजों लोगोसे गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा, BTR नि गाहाय प्रमद बरो, मन्त्रि अतुल बरा, रायजो BJP नि आफादगिरि भबेश कलिता, मन्त्रि UG ब्रह्म आरो BJP UPPL नि माखासे MLA बिथांमोनाबो नुजाथि दंमोन। बुंथिनो गोनांदि रोनगोरा नार्जारि बिथाङा बिजाथिलाइ गथायनायनि सिगां खौरांगिरिनि सिगाङाव देरहानायनि अंकआ रोखा होनना बुंथियो। लोगोसे नोंथांनो सोर भट होगोन होनना खौरांगिरिनि सोंथियाव बिथाङा बुङोदि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि दैदेननायाव दोलोनि मददगिरिफोरा भट होगोन होनना रोखा बुंथियो। अरविन्द केजरीवालनि दैदेननाय आम आदमी पार्टी सुंद'बै आप राजखान्थि हानजाया दिनै भारतनि बारग' क्रिकेट गेलेगिरि हरभजन सिंहखौ पान्जाबनिफ्राय राज्य सभायाव आपनि बिजाथि महरै सायख'बाय। मख'नो गोनांदि फैगौ दानाव पान्जाबाव राज्य सभानि मोनबा मासिया लांदां जागोन आरो दिनै बिजाथिलाइ गथायनायनि जोबथा सान। बावैसो सान सिगां BTR गोरोबथानि हेंथायै गुवाहाटी गोजौ बिजिरसालिनि सिगाङाव पाब्लिक इन्टारेस्ट लिटिगेसन सुंद'बै PIL फाइल खालामनाय खौराङा सोराङाव फैदोंमोन। BTR गोरोबथानि माखासे दफाफोरा संबिधान गैयै आरो बेखौ बोखारनो एबा बातिल खालामनांगौनि चेलेन्ज खालामो। गोजौ बिजिरसालिया मिरु सरकार, आसाम सरकार आरो BTR सरकार बिथांमोना बेखौ नोजोर बोनानै 4 सप्तानि गेजेराव गथायनो एबा दाखिल खालामनो बिथोन होयो। सानसुमा खुंगुर बैसोमुथियारि, बारग' मन्त्रि चन्दन ब्रह्म आरो गुबुन सा 92 दैदेनगिरिफोरा लोगो नांनानै गोजौ बिजिरसालियाव बे चेलेन्जखौ खालामो। गोजौ बिजिरसालियाव चेलेन्ज खालामग्राफोरा दाबि खालामो दि बर'नि नैथि गोरोबथा BTC गोरोबथानि गेजेरजों मोनखानाय बर'फोरनि मोनथाय आरो बर' ओनसोलफोरखौ हास'ना गारनो एबा दानना गारनो नाजादों होनना। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै, अन्नानै साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।